मानो बिदि खालामबाय थायो नोङो होआ खेमसेल' मावला नोङो माबायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हरनि डिउटियाव माखासे हौवा आरो हिन्जावा हमजादों। सासे हिन्जावनि हौवाया बाहेरायाव खामानि मावहैयो जाहैबाय। दा बे हिन्जावा गुबुन हौवाखौ मोनानि समाव लेंहरै जों रायजो राजाफोरजों हमजादों रायजोफोर। दा रायजोफ्रा हमनानै बिथांमोनखौ माबायदि साजा होखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। सासे बुन्दा आरो सासे बुन्दिनि आखलखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। फारसेथिं फेसबुकनि माखासे हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा स' बिथांमोना दिनै फेसबुकखौ माबायदि इउज खालामनांगौमोन बिथांमोना बेफोरबायदि इउज खालामालासिनो गाज्रि कन्टेन्टआव इउज खालामगासिनो। दा बिसोरनि बागैबो नोंथांमोना फुल आपडेटखौ नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हौवाखौ लेंहरनानै मोनायाव रायजो राजाफोरजों हमजादों। स' आरो बे हमजानानै माबायदि साजा होजाखो आरो माबायदि साजा मोनखो नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल आपडेट नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांदो जे हाबा जाखानाय सासे आइजोआ गुबुन हौवाजों हमजानाय लोगोसे फेसबुकनि माखासे गथ' सासे सानैनि बिमा जे बिथांमोननि केरेक्टार बिथांमोननि जे साननाय मेन्टेलि जि फेसबुकखौ गाज्रि कन्टेन्ट लाबोनाय बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांदो। मानो बिदि खालामबाय थायो नोङो होआ खेमसेल' मावला नोङो आल्लाह खयबार बुंखो नोंखौ आंनि फिसाखौ मानो लाखो खेराइसालियाव मानो खमाय लाखो नोङो खेराइसालियाव बुजाबायबो नोङो लासिं सिं बेसेबां मोनो जों औ थाखा फैसाबा ग्रास खाबनोमोन सलिफा फिसा नोङो हिनजावा सैथ्यनि नङा नोङो अनो आङो बिराद बेसे लायो नों हरसे बा खनसेयाव अर्जुन बसुमतारीनो नायदो गुन्दारा प्रफाइलाथ' नोंफ्रा बेसे लानो लायलाङा नोमानिखौ खालामदों नोमाखौनो फ्रियावनो मोनगोन गुन्दा लाजिनोबो रोङा मासिबां गावजों हिंसा जाखो दायो नायनो हाला बे माखासे मानसिफोरखौ मासिबां हिंसा गावजों गावनो मालाय जाथियानो माथो एफा हिंसा गैया बिदि मालाय भिडिअ बानायबाय थायो नोंसोरलाय गावजों गाव मासिबां हिंसा जालायबाय थायो लाजिनो रोङिखौ नोमाखौनो खालामदो नोङो बोरमा साला लाजिनो रोङो नोमानाव फ्रियाव मोनगोन फैसा नाङा थाखा नाङा एथ' बिदि कमेन्ट हरनाङा दा लाजिनो सोलों गाव गावखौनो मिथिबाय दा गुबुनफोरखौ नुवा बिसोरो माबायदि गावजोंबो जेबो हिंसायानो गैया मालाय बिसिबां भिडिअ बानायो बिसिबां माबायो नोंसोर एसे एनै भिडिअखौनो मासिबां हिंसा आयौ बेबायदियाव मारै जौगालांनो हानो सोर फाग्लायाव जौगानो हाया मिथिबाय दा लाजिनो रोङो साला रायराय बाहाय सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोबा ग्लाब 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 सोलाबो मिथिबाय दासो मोनसे कमेन्ट नुदों आं नायदो मा जाखो गय जानायाव भिडिअ हगारनाया माबायदि हरदों नायदो नोमाना बेजों गदों नों गुन्दा लाजिनो रोङि मालायखौ बिदि होनो नाङा मिथिबा नोमानासो नोमाना ओंखायसो नों गदों। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुनानै खोनानानै बुजिखाबाय नङा होनब्ला दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो हाखो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो जाहाथे बुजिलायनो हायो आरो भिडिअखौ जेसे हायो नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे फैबाय थानाय नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि जाहाथे जाया। अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।